Hello लोगोफोर, welcome to my YouTube channel rajib and views. आं दिनै मोनसे बर' हारिनि जोबोद गिदिर अलखद आरो बर' हारिनि गेजेराव बिदा फंबायजों जालायनाय मोनसे गिदिरथार जेंनानि सोमोन्दै आं नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों। जाय जेंनानि खौराङा जोंनि साफ्रोमबो बर' बिमानि थैजों जोनोम मोननाय बर' फिसाफोरनि गोसोआव बम बेफ्रुनाय बायदि माखासे सोंलुआ जाखांफैदों आरो बेफोर सोंलुफोरखौ लानानै आं नोंथांमोनजों सावरायगोन। नोंथांमोना अन्नानै आंनि बे भिडिअखौ नायलां जोबजासिम आरो जायफ्रानो आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो। दा बिदिब्ला फैदो मेन भिडिअआव। जाय समावनोखि गुवाहाटीआव थानाय नलपारा गामिनि माखासे बर' फिसाफोरनि नखरफोरखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ सिलिंखार खालामनानै बुफाय सिफाय खालामनानै जोंनि बर' फिसाफोरखौ गोजांनाय बोथोराव बेसेबांबा गुसु बोथोराव आलाय सिलाय खालामनानै जोंखौ न' गैजायै खालामनानै दिनदों। बेसेबांबा दुखु खस्थ'जों खावसे बर' फिसाफ्रानो जिउ खांनो गोनां जादों। बै समाव बैफोरबायदि मोनसे बर'नि बम बेफ्रुनाय बायदि खौराङा जोंनि गोसोआव जोंफोरबायदि सरासनस्रा मानसिफोरनि गोसोआव आरो माखासे दुखुनांथाव आरो माखासे सोंलुफोर जाखांफैयो। दा बयनिख्रुइबो अलखद आरो बयनिख्रुइबो सोमोनांथाव रादाबानो जाहैबाय BNSU बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन। जाय बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियनखौ मैया मिस्टार बनजित मन्जिल बसुमतारी प्रेसिडेन्ट, डक्टर निजोम गोरा ब्रह्मआ सेक्रेटारि, मिस्टार रंगल बर'आ स्पिकार आरो माखासे सोद्रोमाफोरखौ लानानै बर' हारिनि मोनसे फरायसा आफादखौ दाबाय होनानै फोसावबाय। बे फोसावनायनि बे रादाबखौ खोनानानै साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गोसोआव जोबोद दुखु मोननाय फैदोंबा गिनाय फैदोंबा सोमोनांनाय फैदों। मा जानो थांगासिनो जोंनि बे बर' हारिनि गेजेराव? बर' हारिनि गेजेरावनो जुदि गुबुन गुबुन फरायसा आफाद मोनथाम गाहाम जुदि फरायसा आफाद जुदि थायोब्ला बे बर' हारिनि फरायसाफ्रा बबे लामाथिं थांगोन? बबे लामाथिं थांब्ला जोंनि बर' हारिया दावगागोन? बबे लामाखौ जोङो सायख'नानै लायोब्ला जोंनि हारि, राव, थुनलाइ, हारिमुवा जौगागोन? बेखौ साननायाव जोङो माखासे गुलुं गुजुं जानानै फैयो। ओंखायनो मैयानि रादाबखौ मोननायनिफ्रायनो जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि फिसाफोरा जोबोद सोमोनांदों आरो माखासे सोंलु जाखांदों। जायफोर सोंलुफ्रानो जाहैबाय दा थाखाबाय थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आइडिय'लजिजों सोलिनाय बे बर' हारिनि सिनस्रि आफाद एबसुआ बा एबसुनि दानि दैदेनगिरिफ्रा बर' फिसाफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय बेफोरबायदिखौ सुफुंनो हायाखै नामा? दा बर' हारिनि थाखाय, बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जिथु खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोना आवगायबोदों, जाय खामानिखौ मावगोन होननानै सिमान जादों, बे सिमान जानायफोरखौ बिथांमोना दिनै फारि फारि मावलांनायाव फेल जादों नामा? जायनि थाखाय दिनैनि बायदि BNSU बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन बायदि गोदान आफादा जोनोम जानो गोनां जाबाय। आरो बेखौबो आङो सोंनो लुबैयो, जाय बिथांमोना दिनैनि अक्ट'आव एबसुनि गिदिर बिबानखौ लादों आरो जाय बिथांमोनानोखि एबसुखौ दैदेनबाय थादों, बिथांमोना नैफोरबायदि अर्थात गोदानै दाजानाय जाय बिथांमोनाबो बर' हारिनि साफा साफा गोरों सुबुं, जाय बिथांमोननि मुंनि उनथिंजाय जों नायोब्ला MA पास, BSc पास, PhD पास बेफोरबायदि माखासे जों टाइटेलखौ जों नुनो मोनदों आरो नुनानै जों साननो हादों बिथांमोनाबो गोरों सुबुं समाजनि बर' हारिनि गोरों फरायसाफोर होननानै आं सानदों। बिथांमोनखौ बर' हारिनि मोजांनि थाखाय, बर' हारिनि मोजां खामानिनि थाखाय मावनो थाखाय बर' हारिनि गिदिर गिदिर लिडारफ्रा बिथांमोनखौ खाबु होआखै नामा? जायनि जाहोनाव बिथांमोना दिनै बेफोरबायदि गुबुन मोनसे प्लेटफर्म सायख'नानै लानो गोनां जादों। आरो बिथांमोनखौबो आं सोंनो नागिरदों, जायफ्रानोखि दिनै गोदान मोनसे आफादखौ दाबाय, नोंथांमोना बर' हारिनि मोजां खामानि मावनो थाखाय बर' हारिनि गुबुन गुबुन मोजां आफादफोरजों थाफानानै खामानि मावनो थाखाय नोंथांमोनखौ खाबु होआखैमोन नामा? आरो नोंथांमोना बेफोर खाबुफोरखौ
लानो हायाखैमोन नामा जायनि थाखाय नोंथांमोना दिनै गोदान मोनसे प्लेटफर्म बानायनानै लिडारशिप लानानै नोंथांमोना दिनै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर' हारिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय नोंथांमोना आवगायबोनो ओंखारदों। दा बाथ्राया जियानो जा जोङो बर' हारिनि बर' सुबुंफोरा माखासेयानो गामि ओनसोलाव थायो। बर' हारिनि लाइमोनफोरा दिनैनि अक्ट'आवबो माखासे जौगाफुनाय सोलोंथाइखौ जों लानो हायाखै। माखासेयानो जोङो सोलोंथाइ गैजायै जाम्बा जाम्बि गोजा बर' हारिनि सुबुंफोरा नोंथांमोन बायदि गिदिर गिदिर दैदेनगिरिनि बाथ्राखौ लानानैनो नोंथांमोननि बोसोनफोरखौ फल' खालामनानैनो जोङो खामानि मावो। जायनि जाहोनाव बे नोंथांमोन बायदि जुदि गुबुन गुबुन जुदि आफादफोर थायोब्ला जोंनि गेजेराव गामि ओनसोलाव समाजनि गेजेराव माखासे गावस्रालायनाय गावजों गाव एना एनि बिदा फंबाय नायनो बालायलायनाय बेफोरबायदि मोनसे अलखद थासारिया जोंनि समाजाव जायो। आरो दिनैनि नैबे थासारिया जे गाबोन मोनसे मोजां परिस्थिति फैगोन बेखौ जोङो नुहुरना मोनाखै। जोङो सिमाङाव नुनाय बायदि मोनसे गाज्रि जाथायासो जोंनि मेगननि सिगाङाव फैबाय थादों। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावनो मोनथाम मोनब्रै जुदि बेफोरबायदि गावस्रालायनाय आफादफोर थायोब्ला माब्लाबाबो जोङो जोंनि गेजेराव गोरोबलायनाय जों फैनाय नङा। जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव गावजों गाव जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला गुबुन हारि माहारिफ्रा जोंखौ नाख्रेबनायाव गोरलै जायो होननानै जों बयबो मिथिखायो। गोदोनिफ्रायनो मिथिखायो आरो दाबो मिथिखायो। दा बेफोरबायदि अबस्थायावबो आरो जों जुदि गुबुन गावजों गाव सैलायै गावजों गाव नेवसिलायनाय जुदि जाबाय थायोबा जोंनि गेजेराव मालाबाबो सान्थिया फैनाय नङा होननानै जोंफोरबायदि सरासनस्राफोरा साननो गोनां बायध्य जायो। आं बेखायनो गुरै खावलायनो नागिरदों एबसुनि लिडारफोरखौबो जाय बिथांमोनानिखि दैदेनबाय थादों बिथांमोना गावसोरनि खामानिखौ रिभिउ खालामनांगौ। गावसोरा मावबाय थानाय खामानिफोरखौ सानना नायनायनि मोनसे सम फैबाय। जायफोर खामानिफोरखौ नोंथांमोना मावगासिनो दं बेफोरो रायजोफोरनि थाखाय आरजाथाव बा आजावथाव जादोंना जायाखै बेखौबो सानना नायनायनि मोनसे सम फैबाय। आरो जायफोरानोखि दिनै गोदान मोनसे आफाद दानानै मोनसे जांख्रिथाय लाबोनो नागिरदों नोंथांमोनाबो साननानै नाय जे नोंथांमोननि आफादजों बर'फोरा बेसेबां मुखुब थानो हागोन बा नोंथांमोनजों बेसेबां समान समान खारफानो हागोन बेखौबो साननो गोनां जानानै फैदों। जोबथारनायाव आङो बर'फोरनि गिदिर दैदेनगिरि बर'फोरनि सानसुमैफोरखौ आं गुरै खावलायनो नागिरदों। नोंथांमोनखौनो जों जिहेतु फल' खालामो नोंथांमोनखौनो बर' हारिया फल' खालामनानै जिउ खांगासिनो दङ। ओंखायनो जोबनायाव फिन खेबसेबाव नोंथांमोना दैदेनगिरिफ्रा जयै सावरायलायनानै बर' समाजनि मोजांनि थाखाय सावरायलायनानै बयजोंबो गोरोबलायनानै बिदा फंबाय अनलायनाय निमाहा होलायनाय बे मोनसे आखलखौ लानानै जुदि सावरायलायनानै जोंनि जेंनाफोरखौ सुफुंलायोबा जोङो बर' फिसा हिसाबै गोजोननाय मोनगोन आरो बर'आ लासैनो जौगालांगोन आं बेखौ आसा खालामदों। आरो जोबनायाव माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांदोंबा बेनि थाखाय आं निमाहा बिबाय। खुलुमबाय।